दिनै जोंहा 7 मार्च बे 7 मार्चआ जोंनि थाखाय बर' बिमा गौथुमनि सेथि जोनोम सान आरो बे सेथि जोनोम सानखौ जों मुलुगनां आइजो सान गाबोननि 8 मार्च बा 8 मार्चखौ लानानैनो बेखौ लोब्बा लानानै दिनैनि सानखौ जों फालिनो लानाय जाबाय। जोंहा बायदिसिना आइजोफोरनि गेजेराव मावनो लानाय जोंनि जिथु थांखि बे थांखिफोरखौ लानानैनो दिनै जोंहा मोनसे सावराय जथुमबो जागोन आरो बेफोर सावराय जथुमनि गेजेरजों जों गासैबो बर' माहारिनि गेजेराव बेखौनो मेसेज होनो लुबैदों जि जोंनि बर' बिमा गौथुमा बर' आइजोल' नङा बियो गासैबो बर' जाथिनि थांना थानाय जे थामोनथा रांखान्थि जौगानायानो जा समाजारि जौगानाय सोलोंथाइ जौगानाय बायदि बिथिंनि गासैबो हाबाफारियावनो जों बाहागो लाजोबगोन। दुलाराय बर' फरायसा आफादा जिखिनि थांखि एबा नोजोरखौ लानानै बर' बिमा गौथुमखौ दाफुंनानै होदों बेफोर गासैबो नोजोर थांखिखौ मावफुंनायाव जों जेब्लायबो थियारि आरो जोंनि बे बोसोरसेयाव जोङो फ्राय मावनो नाजाबोदों आरो खायसेखौ जों मावफुंनोबो हादों नाथाय खायसेफोरा जोंहा आद्राबो जानानै दं। बिनि थाखायनो जों दिनै गासैबो बर' रायजो राजाफोरनिसिम बेखौनो मेसेज होगोन बर' बिमा गौथुमखौ जाहाथे बयबो अनसायो बयबो मान होयो गासै बर' आइजोखौनो बयबो जाहाथे गावनि मोदोमनि मोनसे अंग हिसाबै बयबो अनो मान होयो बेखौ जोङो जेब्लायबो मिजिंथिगोन। जों मावदों बेखौ जोङो फोस्रावजोबाखै जोंनि गेजेराव जों खावलायलायनाय जादों मानो होननानै बुङोब्ला जोंहा ओरैबायदि जायो जोंनि माहारिनि गेजेराव माबा मोनसे फिसा जाथाय जायोबानो जों ससियेल मिडियायाव बांद्राय होनानै जों गावजों गावनो गाज्रिखौ जों फोस्रावना लाजोबलायनाय जादों। बिनि सायाव जों ओजोंहाय चिरां जिल्ला क'क्राझार जिल्ला आरो जों सनितपुर जिल्ला बेफोरावबो जों मावगासिनो दं आरो जोंनि बाक्सायावबो जोङो एसे एनै मावबाय थादों। जायफोर आइजोफोरा फरायनाय गारनानै बायदिसिना माबाफोराव मा होनो हटेलफोराव थांनानै बारफोराव थांनानै जि मोसाबायहैनाय लोंहैनाय जाहैनाय बेफोरखौबो जोङो न' थांनानै जोङो बुजायनायनि गेजेरजों जोङो बन्द' खालामनो फ्रायखौनो जों हादों होननानै मिजिंथिदों आरो बेबायदिनो नोंथांमोना निस्सय मिथिगौबो जानो हागौ बा खायसेफोरा बेफोरखौ फोस्रावजोबाखै मिथिनानैबो जों बादा होलायनाय जादों। चिरांफोराव जाय सिगाङाव जि दावराव जालायबाय दंमोन ससियेल मिडियायाव जि गाज्रि रिल खालामना फोस्रावनाय बेखौ थारैनो थांनानै बुजायलायनि गेजेरजों जों बेखौ मोजाङाव लाबोनो हादों रायजो राजानि सेराव निमाहा बिहोनो हादों आरो बेफोरबायदि जाथायखौ सांग्रां लाबोनो थाखायनो दिनै बर' बिमा गौथुमा जानजि खाफ्रादों आरो बेखौ लानानैनो नै थांनाय फेब्रुवारि दानाव जोङो सारा आसामनि बर' मैखोम जायगाफोराव जोङो रेलिबो लानाय जादोंमोन। सोलोंथाइ बिथिङानो जा आइजो सांग्रांथियानो जा आरो बे गाज्रि रिल बाहायनानै फोस्रावनाय बेफोरनि सायाव सामोल जाथों बेखौ लानानैनो जोङो बे रेलिखौबो लादोंमोन आरो जों बे खामानिखौ मावबाय थादों आरो मावलांबायबो थागोन जोंनि गेजेराव। दा बे माखासे आइजोफोरा न'खर गारना बिसि फिसा गारनानै गुबुनजों थांनाय बे जाथाया अबयसे बर' बिमा गौथुमाल' जे मावनांगौ बे नङा जोंनि बर' माहारिनि गासैबो समाजारि गौथुमफोरानो जों बेनि सायाव जोङो थांखि लानो नांगोन मावनो नांगोन आरो बर' बिमा गौथुमनि अनगायैबो जायफोर बर' माहारिनि गेजेराव थानाय आइजो गौथुमफोर दं बिथांमोननिबो बेफोरो गासैबो मावनांगौ खामानि सारा बर' जाथिनिनो मावनांगौ खामानि। बेखायनो सासे हौवाया जेरै गावनि बिसिखौ मोजाङै बुजायनाय अननायनि गेजेरजों दबथायनो हायो गासैबो बर' माहारिया गासैबो बर' आइजोखौनो जुदि जों अननाय मान होनाय आरो बुजिलायनाय एबा बुजायलायनायनि गेजेरजों जाहाथे जों गावनि खालामना लानो हायो बेफोरखौ जोङो जेब्लायबो खावलायबाय थागोन होननानै जोङो दिनैनि गेजेरजों बेखौनो मेसेज होबाय। जोंनि समाजाव आइजोफोरखौ माइ गोजोन खालामनांगौ होनना सानो नोंथां? बेफोरो बयनिबो थाखाय नङा जि गाज्रि फोस्रावनाया जों सानो दिनैसिमबो बर' माहारियाव जोंनि आइजो माहारिया जों माइनावानो आरो जों माइनाव होननानै बेखौनो जों दाबि खालामगोन। मानो होननानै बुङोब्ला दिनैसिम बर' माहारिया अकल गावनि न'खर बेंनाय एबा फिसा फिसौ फेदेरनायावल' नांनानै थायाखै। फिसा फिसौ फेदेरनाय न'खर बेंनायजों लोगोसे समाजनिबो खामानि मावफादों आरो हादोर आरो हारि रैखाथि होनायावबो जोङो माखासे जों खामानि मावदों। बिनि सायाव आं नैबेखौनो फोरमायगोन साफ्रोमबो आइजोआनो माइनाव आखुखौ लानानै जोङो दैदेनलांनो नांगोन न'खरखौबो फोसाबलांनो नांगोन गथ' गथायखौबो फेदेरनो नांगोन आरो जायफोर आइजोफोरा दिनै गाज्रि लामाजों थांनानै जोंनि आइजोनि गेजेरावनो जि गोसोम गाब दागो होगासिनो दं बे गोसोम दागो होनाय बिथांमोननिसिमबो आं बेखौनो खावलायगोन नोंथांमोनाबो जाहाथे गाव गावनि बैफोर आखुखौ गारनानै माइनाव आखुथाइजों समाजाव गावखौ सिनायथि होनो हाथों आं बेखौ मिजिंथिगोन। गुनगोनां गोजौ सोलोंथाइ लानो गोसो गुदुं फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझारनि बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो।
2025-26 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिम आरो ओइचएस फार्स्ट इयार आरो ओइचएस सेकेन्ड इयार थाखोआव फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो। क'क्राझार शहरजों नांजाबनाय साहा फारसे साखाथि तितागुरियाव थानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझाराव बड' मिडियामनि 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिम साइन्स, आर्टस, कमार्स स्ट्रिमाव, बड' आरो इंलिश मिडियामाव ओइचएस फार्स्ट इयार आरो ओइचएस सेकेन्ड इयार थाखोआव फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो दं। रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोरनि फोरोंथाय होनायजों लोगोसे गोबां उफ्रा सोलोंथाइनि खाबुफोर जेरै डेली फ्री जेईई आरो नीट क्लास, जेईई नीट आरो कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय फ्री मक टेस्ट, इंलिश स्पीकिंग क्लास, डेली जीके क्लास, कैरियर गाइडेंस, लाइब्रेरी फेसिलिटीज, पार्सनेल एटेंशन, हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा थाग्रा हस्टेल बायदि बायदि सोलोंथाइ खाबुफोरजों गुनगोनां सोलोंथाइखौ बे बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मोननो हागोन। बेनि अनगायैबो मेट्रिक आनजादाव 85% एबा बेनि बांसिन नम्बर मोननाय फरायसाफोरनो बेसेन लायालासे मुं थिसनथाइ होगोन आरो बिपिएल नखरनि फरायसाफोरनो मुं थिसननायाव 20% रेहाय होनाय जागोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो, नोंथाङाबो गुनगोनां गोजौ सोलोंथाइ लानो थाखाय क'क्राझारनि बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मुं थिसननायनि खाबुखौ लादो। बांसिनै मिन्थिनो थाखाय गाहायाव होनाय मबाइल नम्बराव फोनांजाब खालाम। मबाइल नम्बर 7638008149, 6003494371 आरो 6000034997।